Happy birthday गिबानै बार्थडे बयनिया आंबो लाफादा लिया गोदि बदि बे लोगोफोरजों बिलुन सुनो नागिरदों दिनैनि भिडिअ बार्थडेनि भिडिअ जागोन ओमफ्राय नैबेयाव दङ मिस्ट्रि आरो बे जाबाय केक दायो देखायगोन आं केकखौ केक बिकप फट' खेबनो र' हेपि बार्थडेखौ नै जोंहा फंबाया आखाइजों बानायदों माने फंबायनि बार्थडे दिनै बेयो मा बुस्थु बे बिदिनो इयो सिखामसै बिलुन सुनसै ना एबार आलादा सोंबासो दंमा सुनोसै जों दा देलाय बेजोंबो इजों खाथेगोन ने मोननैजों खाथानसै ए दे सुदो नै बार्थडे बया जोंना फंबाया आं जि माबानो बेरजानो जा गिसोयो बारा गिदिर गिदिर खालामनानै आं बेरजानो गिसोयो ओमफ्राय देरगोन ना देरला बे देरो खोमा ने देरबाय नै आब'आ दाबो मोनसेखौनो हायाखै आं मोनथाम हालायलांबाय नै सुबाबो हाया बुरै सुयोथाय बे दहायनिफ्रायनो सुनायमोन दाबो हाया देरनो हाया र' आं ओरै खालामगासिनो र' हाङासो गनो नागिरो आं नाजाथारगोन र' बोरै सुयोनोमोनलाय ओरै लानानै ओरै सुयो बाहाय गहोनाब्रा हांगौ बिलुनावल' हरजोब गाबायरा गयो एसेबांनिफ्राय देरा आंना नै आब'आ दासो फिसासा हाहांदों दहायनिफ्राय सुयै सुयै नै खथ्थ' बुरजा हाबाय ओमफ्राय इया नै हारसिं जा बुरजा हाबाय आंहा दाबो हाया इबो फिसा र' देरसिनाखै नामा देरसिनदों गिदिरसिन जागासिनो इलाय देरसिनगासिनो दासो हरनो रोंदों दहाय हरनानै रोङामोन गिदिर जाथारबाय आयौ मानसि हांनांगौसो ओमफ्राय बे देरा इ देरमाराखै बे मा देराखै जायो र' इखौ बिदि सुनाय नायनोसै एबार खावलाया साजोबलायथार नोङो सानासै खावलाया सायाखैबा ओरै सानांगौ गाबोन ओंखामबो जानो हानाय दे एबार सानानै है देरसिनदोंथ' देरगासिनो नाजाय मोनसे हाबाय सं दासो मोनसे हादों आं नै गलाबखौबो नाजानायनो र' बियो सुबाबो जाथाराखै बेखौ दोननानै सुदोंमोन आं बे देरमारा इयो देरो देरदों देरबायना दाइजों हाखाय होदों सुदो रोंबाय मोखाव बेरलांसिदों मोननै हाबाय एबार आंबो रोंबाय आं सुनाय बेजों माने मिथिला पाकेटसे सुखांबाय नै लोगोफोर ओमफ्राय जों दा पाकेटसे सुबावनो नागिरबाय नै पाकेटसेखौ नैबेलाय बे पाकेटसेनिमोन पाकेटसेखौ सुखांबाय ओमफ्राय दा नैबे बे पाकेटसेनिखौ सुनो नागिरबाय लखबबाय नै सुखांजोब्बाय नै जोंहा बिसना गंसे जालायलायबाय आरो बिलुना आरो नै आब'आ सुगासिनो बेल'सै ओमफ्राय गैला सुखांजोब्बाय खुगा साजोब्बाय जोंना सुयैनो माने बेरो ओंखायनो मोखां खावथेदों आं गिनानै बेरखोलै बोरैबा गिथारबाय मोनथाम बेरजाबाय ओंखायनो गिसिनबाय दाना आरो नोंथांमोना दा साजायनायखौ नुसिगोन लेबावदो नै जों सुखांजोब्बाय ओमफ्राय जों दा बेखौ मोनब्रै ना मोनब्रै खानो ना मोनथाम खानो मोनथाम खानसै ने साजायहांबाय हेपि बार्थडे बे टेबिलनि
ओमफ्राय नै बिथिं नै बेयावबो हेपि बार्थडे ओमफ्राय गाहायाव नाम होबावनांगौ मोननै होनाब्रा बेलेग बेलेग कालार हो गोजा होदोलाय एबार गोजा होदोलाय दै फुनो जाबाय एसे मा जादों ओइ गलाबखौ होदो आसुनो इन्टारेस्ट मोनो आरामसो मोनो नै मोनथाम खाजाबबाय एबार खुगा सालायदों र' जोंना ओइलाय नै दहायनो फैबाय दे मोनना दहायनो फैबा आबा मोननैल' खाखोमा न' बेखौ थारमाने बिदिब्ला आरो मोनसे खावगोन र' बेहाय खेबसेनो मोनथाम खायाना ए आं मिथियाबा खालामना होनो ना बोरै खालाम जागोन आं मिथियाबा इदि खानानै उनावहाय मोनसे खादेरबावसोमब्रा दे खाग्रो इदिबा र' जि खानायफ्रा नै थैफ्रामलायथारदों आंहा मेंबायलै दहाय बिराद सुबाय थानानै थाइनोसै बिरसना आंखौ मिनि आं सुगौमोन ना क्लास फैबाय दासो फैदों क्लास गबायबो फैबायबो जाबोदों जाखांबाय फैबाय गोजौ गेजेराव मोननै होनायखौ मोननै हो बे ओरैनो जाबाय दे जाबाय थिनदोंमोन दायोहाय लोगोफोर नै जाहांबाय आरो मोनसे आद्रा दंबावो नै नाम हागासिनो दासो बैसागु मोनो ना ओमफ्राय बिबादि मोनो दे होफिनथ'नो र' बार्डेमेनखौ ओंखारखायो देन्जारसो जाबाय आं साजायनाय लोगोफोर माबायदि नुदों नै इसोर हागासिनो दासो खेमसे गंनैमोनथ' गंनै ओमफ्राय गंसे नै लोगोफोर माबायदि नुदों नैहाय नाम सिथाबबावसिगोन बार्डेमेननि नाम सिथाबबावसिगोन बेवहाय बे साइडआवहाय हेपि बार्थडे BIRSON बिरसन थाइदो बार्डेमेन थाइलाय नै बार्डेमेननि बिमा आंनि लोगोफोर केकखौ लाबोबाय दा हासिगोन वाव केकआ मैयाना दहाय लाबोना आंना खेबनाय सिदा होदो ओरै सिदा खायनाय जाबाय हेपि बार्थडे बो लिरनाय गैया माथो दङना बिसनसो एस दङ होलाय इखौ सारलायलायदो बिमाया बार्थडे बिरसन माने खायलेंदों ओमफ्राय जलायदो बादसा Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Virson. Happy birthday to you. Di mana udah? Đời là cake đúng không kìa? Ăn dengan lain dengan Deh, tunggu dulu pinjam rai, saya. merah pie hai Tadi? ini merah pie hai so Happy birthday! mana hot benar Bentuk lah, đúng không? Là đâu? Happy birthday! Là đâu con đi game không?
खेमसै जोंहा एबार बेवहाय Ano sa aku pula dengar Anjay. kau ni orang lain ayo ay nasopan ako No lah dia thank you. Kau thank you. Luna Spruda tuh ay ko tak rồi nè Spruda Kau ni bilang dah. Isi ko sa lay sa ko. Idan wa idan mabagi pusna sir. Kurang lah. Sabay Gimana birthday boynya? Dia moनबेसे दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै एवलाय मेथाइ बिबोमोन जों जाबाय खावसे आरो बिस्कुटबो नैबेबो ओमफ्राय खमला मोनजासिगोन आंहा Hari ni mana?